Hey guys, नोंथांमोनखौ खनसे बरायनाय थाबाय आंनि YouTube चेनेलावहाय दा जों बोसोर गोदाननि मागिनो फैदों आरोना आंनाथ' बेजोंसो फैनाय जाहैदों दा नै दादा मोगथांजों आंजों दादा मोगथांनि YouTube चेनेल दं बेनिखौ दा डिसक्रिपसन लिंकआव होनाय जागोन दा खाथियावनो मोनसिगोन आरो बांद्राय गोजानाव थाङा माखासे सेंग्राफ्रा बैयो थांबाय दा भिडिअ'ल' फैदो भिडिअ'खौ जागायनोसै लेट्स गो lại bên sân
साजायाखैना गामसा गाननानै फैदो हा गामसा गाननानै फैदो Kuat. Jalu अजन राजु साथामजों ज' खालामदो औ दे